जोंनि बाहेरनि नाजाराखौ नाय कि मजा जेबो नुवा फ्रेस जानोसै ओमफ्राय ब्रेकफास्ट खालामसै माबा थांनाय जायो नायनि हेल' लोगोफोर दानिया बरिया फ्रेस जानानै ओंखारबोबाय बेनिफ्राय ब्रेकफास्ट खालामनोसै ब्रेकफास्ट खालामखांना मा नायनाय जायो नायनि दासिमबो प्लेन लायाखै पुरा आनप्लेन खालामनानै फैखानाय ना अकस्मात फैदो माने दा जों पुरि जानि आमलेट जानि बाखि अखायानो अखा लोगोफोर नायदो बाखि नायलांबाय था लोगोफोर मा नुयो दिनै मा नायो नोंथांमोननो देखायलांनोसै गासैबो मबाइलाव बेस्थ' पुरा हारसिं मा जाबाय दं बुद' हारसिं मा जाबाय दं अ लोगोफोर जों सफैबाय मा होनगोन 7 सिस्टार ओमफ्राय नंथां ना मा होनोमोन नंथां ना मामोनलै बाखिथ' जेबो नुवा नै वा पुरा बरिया इन्डियान फ्लेग लानानै बाखि लोगोफोर दसे नेथ'नि स्रां जानोबो हागौ ओमफ्राय गाहायाव दै बोहैनाय दं बेखौ दसे नायनि बै गाहायाव थांनि गयखौ बिदि फानो शिलंआव लोगोफोर मा होनोमोनलाय नामखौ खय दानिया लोगोफोर नोंथांमोननो खाथियाव देखायनि मिथिनो होनना सानदोंमोन आं पुरा फुवा नोंथांमोना फैयोबा एराउन्ड नभेम्बर सेप्टेम्बर लास्ट बिदियाव फै बे आरो गोदान लकेसन लोगोफोर 7 सिस्टारनिफ्राय एसे आवगायबोनानै डाबल फल होननाय मोनो 3 मिनिट आदसा नोंथांमोनाबो फैबा बेखौबो खेबसे नायलांबानो जाबाय बाखि भिउखौ नाय लोगोफोर मजा जों गरमाव थानानै जोंहा पुरा फ्रेस बार जाना मजा मोनखादो ना मा होनो बुद' पुरा बोराय मुर्ति लादो दस' पुरा बोराय मुर्ति लादो दस' सिख्लानि गोसो सोलायनायखौ हमनाय खिन्थु बोथोरखौ हमनो हाथारा दै दसेनो लोगोफोर बेनो जाहैबाय लोगोफोर डाबल फल 7 सिस्टारनिफ्राय ससे फैबानो मोनगोन फैलायबाय एबार नायनोसै नेक्स्टआव माखौ नायनाय जायो फैनायाव माबायदिमोन दा माबायदि पुरा फुवा बे जाहैबाय लोगोफोर ब्रिटिश टाइमनि होनदों आरो ना है ना भैया ब्रिटिश टाइम का है ब्रिटिश टाइम का अच्छा अच्छा क्यों ठोका ठोकी आप लोग को ये ब्रिटिश का अच्छा अच्छा टाइम हम लोग का इधर से कोयला लूट के हाँ भेजा था बांग्लादेश अच्छा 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 ये राजा का टाइम
बाय बाय हम असम का बोरमा बोरमा अच्छा भी यही तो इधर में कभी गया है कि नहीं गया वो एक तो दोस्त है हमारा दोस्त नहीं ऐसा जीजा जैसा लगता है हम गए तो बोरो हम लोग भी बोरो इधर है तो कैसा लगता है बोरो आदमी अच्छा है हम जब उधर गया ना एक ही है मतलब हम उधर गया ना सुअर भी काट दिया हांस भी काट दिया मुर्गी भी काट दिया खाते रहो पीते रहो सुअर तो हमारा मतलब फेवरेट है हाँ फेवरेट इधर तो जब जाएगा आज का दिन इधर खाना खाएगा जब बाद में कल बोलेगा तो आज और कल हमारा घर बुलाता है मतलब ना अच्छा घर में हाँ लोकल वाइन रायलायबाय माने मोजां मोनो आरोना जोंबो अमा जायोना बर'फोरा बिसोरबो अमा पुरा हिट मोनखायो सिगाङाव एबारै नेक्स्ट डेस्टिनेसना जाहैबाय इक' पार्क ओरैनो मेपआव माहाय खाथियाव दं बेखौनो नायलांबाय दं आनप्लेन एकदम फुलि आनप्लेन शिलंआव फैबा गयखौ ट्राय खालामथार पुरा सांवाइ ना मा होनोमोन मा मोनलै एन्डार खवाइलै नाथाय बैसिम थांनो होआ बेयाव लोगोफोर नै एसे नुजाबाय बे आरो बेलेग माने इक' पार्कआवनो बेखौबो नुगोन माने भिउ बे गिबाय दं नै बाखि एसे भिडिअ जादों दानिया जों बेयाव लान्च खालामना लानि मैयाबो जायाखै दिनैबो नै आइसक्रिम नायगोन बरिया सान्दुं नुदों लोगोफोर माने जों जाखांबाय बरिया खायफानिया जायैखाय माने प्रेसार गोलैयाखैमोन बेयाव गय जाबाबो बे गारनो बेयाव बिदि खालामनांगौ एक्सुवेलि जोंनि माबायावबो जायगायावबो मेपाव नायनानै मा नायलांबावनो एबार लोगोफोर मौसमाय केफ ना केफनि थाखाय 40 रुपिसनि टिकेट दाननांगोन नोंथांमोना बेनिफ्राय बेथिंजा एन्ट्रि ओमफ्राय बेथिंजा एक्जिट हाबनोसै केब सिङाव ओइ जाय जों जुथा गानदोंमोन ना जुथा गाननायखिनिया थांबा बेयाव सिङाव दै जादों दा बेखिनियानो ओंखारबोनोसै बाजाराव थांग्रोनोसै बेनिफ्राय बेयाव माने जोंना आदा सासे थाखायो बेयाव थानोसै दा ब्लक मालिकआ गारि सालायगासिनो दं बिथाङा
हायाखै बेस्थ' बेस्थ' उपाय गैया मा खालामनो लोगोफोर गैया आथिंबो जोब्बाय उनखै दं नै हायथा हुइथा गान्था गुन्थि मानसिफोर दं पुरा जाम लोगोफोर मा बुंनो एराउन्ड मथा मथि 1 घन्टा 2 घन्टासो नेबाय जामाव जोंना पार्किंआ बेनो जाहैबाय ओमफ्राय बाखिफोरा सिगाङाव ओंखारलांबाय लामाया पुरा ओरै डाउन साइड लामाखौथ' नोंथांमोना सिनाय मोननाय नङा गाबोन देखायनोसै बेखौ नोंथांमोना नुगोन ब्लग 2 मा होनबावनो लोगोफोर ओरैबायदि जामाव फासिबाय बेनो जाहैबाय लोगोफोर रुमा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम लोगोसे चेनेलाव दंबा साबस्क्राइब खालामजाबाय थेंक इउ बाय बाय